रायमना माहारियारि हाग्रामायाव हाग्रा बिफान आरो थागिबि सुबुंफोरनि गेजेराव दुंहाव थासारि थांनाय 10 मार्चआव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रायमना माहारियारि हाग्रामायाव हाग्रा बिफान आरो बिटिआर सरकारजों दाजानाय गावसुंथा आफाद जथायै लोगो नांना अक्सिगुरि गामिनि थागिबि अनन्त बसुमतारीखौ 5 नम्बर हाग्रा ओनसोलाव लोगो मोनो आरो दंफां खावना लांनो फैदों होनना बुना गाज्रियै जखम खालामो। बेनि असिलायै अक्सिगुरि गामिनि थागिबि रायजो राजाफोरा मोनसे गिदिर दुखु मोननानै रायमना हाग्रा बिफान आरो दानि बिटिआर खुंथायनि सायाव खारबिजिरनाय नांगौ होनना खुद्रिनाय हाबाफारि लादों। लोगोसे नंखायै फाव फान्दायनानै बिदि खामानि मावनानै जाग्रा सुबुंफोरखौ गोसोबायदि बुनायखौ थागिबि सुबुंफोरा गनायनो हाया होनना रोखा फोरमायदों। जासिहरग्रोबाय बे समाव जोङो मोनसे गोबां दुखुनांथाव बिसयफोरखौ नुनायनि गेजेरजों दिनै जोंनि बे रायमना रेन्जनि खाथियाव थानाय अक्सिगुरि गामिनि जेसेबां महिला बिमाफोर दङ बे महिला बिमाफोरनि गोसोआव ओरैबायदि गाबखांनायजों दिनै जों दुखुजों गसंबाय। मानोना जोङो दिनैनि बे फेसमेटखौ होनो थाखाय जोङो लेंहरदों। दिनै बिसोरो बुंदों जे जायफ्रा दानि गोदान दानानै होनाय जे NGO आरो बेजों लोगोसे फरेस्ट बिसोरो बुंदों गोबां खोथा बुंदों मिडियाफोरनि सिगाङाव जे जाया सिगांनि समावहाय सिखारिनिफ्राय बे सारेन्डार जानाय गाज्रि खोथाजों बुंदों। मैदेर हाथाय लायग्रा माबा हाथाय लायग्रा होनना गाज्रि फोसावदों। नाथाय बे खोथाया नंखाय। बियो बेनिफ्राय सारेन्डार जाखाबाय। बेबादि आखल आखुआव बियो गैखालेमोन। बियो जे बन लायनो थांदोंमोन बेखौ बन लायनो थांनायावनो बेखौ आक्रमण खालामबाय, गाज्रिथारै बुनानै जोखोम खालामदों। बेनिखायनो बियो जे दा गाज्रि हालोदाव दङ, गोबां बियो खस्थ' मोननानै दं। बिनि बुजानाय सिनफोरखौ नुनानै दिनै जों बिमाफोरनि जिबना थानो हायाखै। जोङो गाबखांदों, जोङो दुखु मोनदों। बेनिखायनो जोङो बे समाव जोङो गोबां बाथ्राजों दिनै बिसोरनि सायाव दुखु मोननाय थाबाय। जायहा जे फेरेंगा सार बिसोरो जे गावसिनि थाखाय मोनसे NGO आफादखौ दानानै होदोंमोन। बिसोरो जे बुंदों गोजौनिफ्राय जोंहा बेबादिनो बिथोन दंखायो, अर्डार दंखायो होननानै। नाथाय बे अर्डारा बेसेबां गोजौनिफ्राय बिसोरनो अर्डारखौ होदों। बेबादि अर्डारखौ होनानै बिसोरो गाज्रिथार जोंनि बे हाग्रा जिङाव थानाय हौवाफोरनि सायाव आक्रमण खालामबाय थायोब्ला किन्तु जों हिन्जाव माहारिफ्राबो उन्दुनानै थानाय नङा। जों साफ्रोमबो बिमा माहारिया जानजि खाफ्रानानै बिसोरजों जुद्ध दावहा नांनायनि बिसयाव जों थांगोन। बिसोरो जोंखौ जेसेबां बेबादि खालामगोन, दिनै जोंनि हौवाफ्रा मावनानै जानो सान्थि गैयियाव, गोबां नाख्रेब जानायाव, गोबां देश बिदेश थांनानै मालाय हारिफोरनि गेजेराव मावनानै जानांगासिनो दङ। अब्ला दिनै बिसोरो बेखौ जों बर' माहारिखौ दिनै जोंनि बर' माहारिनि गेजेराव गेदेर गोलाव गेदेमाफोर थानानैबो हाग्रा जिङाव थानाय मानसिफोरखौ नायनो गोसो जायाखै। बिसिनि मावनानै जानायखौ बिजिरनो गोसो जायाखै। सोरबाया बन लायदों, सोरबाया माबा मोनसे बेबायदिनो मैगं थाइगं नागिरदों। बेखौबो बिसोरो हमनानै आक्रमण खालामनाया बे जोंनि थाखाय मोजां जायाखै। बेनिखायनो जोङो साफ्रोमबो बेबायदि गाज्रिथार हालोद खालामबाय थायोब्ला जों बिमा माहारि साफ्रोमबो जों जानजि खाफ्रानानै ओंखारगोन। जोंनि हौवा माहारिफोरनि गेजेराव आक्रमण खालामनायनि सायाव जोंबो हिनजावफ्रा जुजिगोन। आरो मोनसे खोथा बुंबावदों बिसोरो जे अनन्त बसुमतारीखौ बेबादिनो मुरायाव सौदुरनानैसो गोग्लैनानै जोखोम जादों होननानै सासे मानसिया बुंदों, फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया। नाथाय बिनि खोथा बुंनाया फल्स। बियो गाज्रिथार बाथ्राजों बियो बुंदों। नाथाय बिसोरो बिदि फोसावनो नाङामोन। गावसिनि दायखौ सिखोमानो थाखायसो, गावसिनि बाथ्राफोरखौ गोजौ खालामनो थाखाय बिसोरो बेबादि खोथाखौ बुंदों। बेनिखायनो NGO आरो फेरेंगा ग्रुप दानानै होनाय जे बिथांमोना जे आंनिनो बिब'नि बिसाज्ला बिबनाय अनन्त बसुमतारीखौ जे बिथांमोना दाय गैयालासे जे बिनि आखायाव जेबो गैयामोन, जे होसोनानै बेखौ दोखो दोखो बुग्लिदों। आरो जोङो दा नुनो मोनबाय जे बिथांमोना मा हिसाबै बुखो। जोंनो बिनि न्याय बिसारनांगौ। आरो जे
जे बियो दा हस्पिटालाव दङ जे बियो थैनायजों समान मबे आयेनाव मबे ल'आव लिरनाय दङ मानसिखौ थैजासे बुनाय सोरबा मानसिया सिखाव खावदोंब्ला बेखौ हमनानै जेलाव हरनांगौ बिसारगिरिफ्रा बिसार खालामगोन नाथाय खुनु मानसिया बिसार खालामनो हाया बिनि बिसारखौ जोंनो नांगौ बिनिखायनो आं दिनै प्रमद बर' आरो फेरेंगा बिथांमोना गुन्दा सोदों गुन्दा बिटिआरखौ आरो बिथांमोना मानोना बे समाव जोङो अक्सिगुरिनि थागिबि आरो अक्सिगुरिनि गामिनि जानानै अनन्त बसुमतारिनि जाथायनि गेजेरजों जोङो मोनसे बुंथिनो थाखाय जोङो ज' जानानै जोङो बे प्रेस मिटखौ खालामनाय जादों बे समाव जोङो बेखौनो बुंनो आखायाव लादों जे मानोना अनन्त बसुमतारिया बन लायनो थांदोंमोन बे बन लायनायावहाय माखासे एनजिअ दुथां मानसिफ्रा बिथांखौ हमनानै बिराद गाज्रिथारै जोखोम खालामदों नाथाय बिनि सायाव बे जोखोम खालामनाया मोजां जायाखै मानोना बे एनजिअफ्रा बिथांखौ बुंदों दानदों होननानै नाथाय बिथाङा दानाखै बिथांनि जानजियाव खुख्रि दङमोन बिथाङा आक्रमन खालामजानो गिनानै बे खुख्रिखौ बयननानै बिथाङा थादोंमोन बे समावनो बिसोरो गोबां मानसिफ्रा थांनानै बेखौ बाग्राय बासि खालामनायाव हमनायावहाय बिथांनि खुख्रिया बिसिनावहाय एसे नांदों होननानै जोङो मोन्थिनो मोन्दों आरो बिथाङा बेखौ दानाखै नाथाय बिथांखौ दानदों होननानै गोबां एनजिअफ्रा प्रुफ होदों नाथाय बियो नंखाय दा बिथांखौ जोङो बिथांनि सायावहाय जोङो बेखौनो बुङो मानोना बिथांनो जेसेबांनाखि बिथाङा जोखोम जानानै दङ आरो हस्पिटालाव दङ बे बिथांखौहाय बे एनजिअ बिथांमोना आरो दानि गोदानै फेरेंगानि दानाय होनाय ग्रुप बे गोदान एनजिअ बिथांमोना बेखौहाय गोख्रोङै सिकित्सा खालामनानै बेखौ न'आव दोनफैनांगौ नङाब्ला जोङो बे गामियारिया बिसोरनि सायाव गोख्रों एक्सन लानाय जागोन जोङो बेखौनो बुंथियो जुदिसय बिथांमोना बेखौ मोजाङै फाहामनानै दोनफैयाब्ला जोङो बे रायमना फरेस्टनि आन्डाराव थानाय बे फरेस्ट अफिसखौ जोङो आक्रमन खालामनाय जागोन मानोना जोङो अक्सिगुरि राङापारा जेसेबांनाखि सा एलेकायाव दङ बे रायजोफ्रा बेखौहाय बयबो आक्रमन खालामनो थाखाय बयबो रेडि बेनिखायनो आङो बयनिसिमबो खावलायदों दिनै बिथांनि सायाव जेसेबांनाखि जे बायदिसिना बाथ्राफोरखौ बुंनानै बिथांखौहाय फाव फान्दायनानै बिथांखौ गोथौ हाखराव सफ्रनो सेस्था खालामदों नाथाय बे गोथौ हाखरनिफ्राय बिथांखौ बयबो बख'नांगौ आरो जों रायजोफोरा बिथांनिसिम बेखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय।